आङो एक्जेक्टलि बिजनेसा जागायजेननाया स्टार्टिं 2025 आवनो आं स्टार्ट खालामनायमोन। देग्लायजों बोसोरसे कमप्लिट जाबाय। आरो मा मेसिनारिखौ नोंथाङा जगान होयो? दाहालागै बोसोरसेयाव आङो वाटार पाम्प सेट आरो माइ हाग्रा रिपार मेसिन आरो लोगोसे पावार उइडार जिथु हेन्ड ट्रेक्टर हालेवग्रा बेफोरखौ होनाय जाबाय फार्मार्सफोरनिसिम आरो लोगोसे ग्रास काटार जिथु हाग्राफोरखौ दाननाय जायो बे ग्रास काटार मेसिनखौबो होनाय जाबाय आरो स्प्रे मेसिन नर्मेल मेनुएल स्प्रे मेसिन लोगोसे बेटारि स्प्रे मेसिन बेफोरखौ होनाय जायो आरो लोगोसे बेजों कार वाश मेसिनबो जों माने फाननाय जायो आरो बेजों लोगोसे जों दाहालागै मथा मथि वाटार पाम्प सेट साप्लाय हरनाया एबा फानहरनाया मिनिमाम 1000 पिस जाहैगोन आरो उइडारा दाहालागै जों मिनिमाम 150 पिससो दाहालागै फानबाय आरो देग्लायबो मोनसे टारगेट लादों बेसेबां फाननो हायो मोनसे टारगेट लानानै इन फिउचार जों नायदों आरो जोंथ' दा दसे हलसेल प्राइसआवनो होगासिनो आरो इन फिउचारहालागै जोङो हलसेल प्राइसआवनो होनो थाखाय जों थामथियार गतिके जों उन फिउचारहालागै जोंनि जिथु दा मावबाय थानाय आबादारिफोरनि थाखाय जेसेबां हायो जों खम प्राइसआव होनो थाखाय जों थामथियार आरो दाहालागै अकल उदालगुरिल' नङा जोङो गहपुरहालागै जों दैथायहरबाय मेसिनफोरखौ आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टजों लोगोसे जों तामुलपुर डिस्ट्रिक्टहालागैबो हरबाय कुम्ब्रिकाटा मुसलपुर आरो बाक्सा बेहालागै जों दैथायहरबाय आरो दाहालागै आबादारिफोरनिफ्राय मा फिडबेक मोनदों? आबादारिफोरनिफ्राय दाहालागै ओरैनो मोजां फिडबेकखौ मोनदों आरो इन फिउचारबो मोजां फिडबेकखौ मोनगोन होननानै जों हास्थायो आरो दा गासै बिथिङावबो आङो फ्राय थाबायजेनबाय दा साकरि बिथिङानो जा दा खामानि मावग्रा बिथिङानो जा आङो उन्दैनिफ्राय गोबां लेबार मावोमोन आरो आं हाजिरा मावोमोन नाथाय हाजिरा मावनायजों लेबार मावनायजों फ्राय माने बेनिफिट मोनासै आरो डेभेलप जायासै बिदिनो बिजनेस पारपसाव बिजनेस लाइनाव बिजनेस मावग्रा मानसिफोरखौ लोगो मोनबाय आरो लोगो मोननायजों लोगोसे बिजनेस मावग्रा मानसिफ्रा मोजां एडभाइस होनायनि थाखाय बे लाइनाव आं हायनो थाखाय थामथियार जाबाय आरो हायनायजों लोगोसे आं थारैनो लेबारनिख्रुइ आरो साख्रिनिख्रुइ मोजां बेनिफिटखौ मोनदों आरो मुलाम्फा जागोन जुदि सेला मोजां जायो बिक्रिफोरा जुदि मोजां जायो गावबो सोलिनो हागोन आरो लोगोसे गावजों एसिस्टेन्ट हिसाबै सहाय खालामनो थाखाय एमप्लयिबो लाखिनो हागोन आं खावलायो जायफोरा जोंनि बर' सेंग्रा लाइमोनफोरा बा सिख्लाफोरा फरायनानै ओरैनो दङ जुदि एसे पुजि थाखा दङ बिजनेसनि थाखाय आगान सुरनाया बांसिन मोजां जागोन आरो आं खावलायो आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सेथि आंनि जिथु मेन एसडि मिशनारि एन्टारप्राइजनि हेड ब्रान्च बे उदालगुरि आरो पानारि रड जिथु बागानतला इन्डियान अइल पेट्रल पाम्प खाथियाव आंनि हेड ब्रान्चखौ मोनगोन आरो 2 नम्बराव नैथियाव आंनि जिथु साब ब्रान्च डिमाकुसियाव मोनगोन डिमाकुसि मेन टाउननिफ्राय जिथु भेरगाव रड बे भेरगाव रडआव आंनि सेकेन्ड ब्रान्चखौ मोनगोन आरो 3 नम्बराव थार्ड ब्रान्च आंना तामुलपुर डिस्ट्रिक्ट जिथु मेन मेडिकेल सक बे मेडिकेल सकआव मोनगोन आरो गहपुरनिया दाहालागै जोङो ब्रान्च खुलिनो हायाखै खिन्थु डाइरेक्ट अर्डार हायबानो जोङो डिलिभारि हरो आरो दा गहपुर जोङो दनाबारि कुकिलाहालागै हरबाय आरो राजगड़हालागै जों हरबाय आरो जुदि इस्सा खालामोबा आरामसे हायो खिन्थु गावनि सायाव बिश्वास थानांगोन जे बे खामानिखौ आं थारैनो मावनो हागोन आरो बिश्वासजों लोगोसे जुजिनो हानांगोन आरो धैर्य जोंनि मानसिफ्रा बोसोरनै उनाव बा किसुमान 6 मान्थनि उनावनो माने फेलार जायो माने जुजिनो हायैनि थाखाय आरो बेनि थाखाय फेलार जायो जुदि जुजिनो हायोबा आरामसे सोलिनो हायो आंजों जगाजग खालामनो थाखाय आंनि फन नम्बरखौ मोनगोन आरो बे फन नम्बरानो जाबाय 7896698543 आरो खेबसे बुंसै 7896698543